लोगोफोर बयखौबो आंनि ब्लगाव दिनै मोनसे ब्लग लाना फैबाय आरो ब्लगा जाबाय मा होनो दुब्लिबारियाव माने दुब्लिबारियाव माइखौथ' गायखांबाय जोङो माइया गायखांनायनि उनाव मारै जाखो नोंथांमोननि सायाव देखायनोसै लेट्स गो गोबाव खालामनांसै नोंथांमोननो आं देखायनोसै आरो माइया माबोरै जाखो बुहुद गोबाव जाबाय नोंथांमोननि सायाव माने दुब्लिबारिनि ब्लगखौ लाबोयो दिनै आं लाबोफैबाय आरो माने माइ गायखांनायनि उनाव माइया माबोरै जाखो नोंथांमोन नायदो एसे माइखौ आं देखायनोसै आरो नोंथांमोनसिम नायदो माइया माइयाथ' जोंथिं एसे गोसोम जाजोबबाय हांबाय नै नायदो बेफोर गासिबो माइ गासिबो एकदमबारे गोथां जाजोबबाय सोमखोर दा बहुत मोजां जाबाय दा माइयाथ' एसे थिगैनो दं माने दै नांगौ दैनि सायावसो सोनारो अखाथ' हाहां जायो दैया बारा गैया दुब्लियाव जिमान दै थागोन माने माइया मोजां बेबायदि एसे उसुबिदा जाबाय फार्स्टआवथ' बहुत दैबाना जाबाय ओमफ्राय दा माने दै गैया बायदि जाबाय ओमफ्राय दैनि गोनांथि एसे दं आरो बबावबाथ' माने हायानो अखा जाबाय जोंनिथिं एसे दै मोनबाय थायो केनेल बुस्थु हिसाबै जों गोथां माइया बयबो गोथां जाजोबनानै नायनो बहुत समायना नुयो बे जाबाय जोंनि